Good morning, Bubakra. Thank you for helping us to reach home safely. Now we have landed in Agartala airport, and thank you very much for helping us and now for arranging us for our transport. 살짝 살리로모이 신이 부가로니아가 이제 반자고 스릉이 동네 룸 스릉나이 비에도 스튜던트로 비전아 가하이 20 넘버 20 जना बरक सिमी बुआरोना कांटेक्ट हैका बरक मेरो लॉकडाउन में फिरगन बाकी प्रॉब्लम कमोनी सिमी बुबागा बंग संपूर्ण फाइनानी रिटर्न फाइना बाकी आगरतलाव गोबां बरक बाक्सा दलाइनि दङ बाक्सा अमपिनि दङ बाक्सा फाइनि दङ बाक्सा करबुनि दङ उन्दैखाय 20 जना टोटल बिएड स्रोङै दंनाय बरक তিনি फुंनि दिल्लीनि फ्लाइट बाय एयर इंडियानि फ्लाइट बाय बर आगरतलाव लैंड खालामबाय पुलाना बुवाग्रा न पाइफलाया हामबाय याफोरो खुलुमगा बुवाग्रा निनि खारंमा ताय हामजांमा तिन चुगानि जरावा नंसुबामा बाय जों तिनि पान्जाब हास्टेनि सिनि हास्टे त्रिपुराव फाइसो बायगा बेलायना पाइफलाया हामबाय जों जे बिएड सोलोंगै दंनाय जों टोटल फाइका 20 जना आरनि बिसिङाव जों दंखौ बाक्साबा थांगा गारि पार्सनेल थाहैनाय दाय जों जे असुबिदा खालाय थांनाय रखौ गाव जोंल' लाफैनो बागै जोंनि सार रनाल फाइ सफैजा अबन सानामु दङ जे बुवाग्रानाव माने असुकै खा बायखौ बाय दालायनाव जों हामबाय जानांगौ जे बिनि सुबां मुंबाय जों बिनियाव जागा सफैजा अच्छा नक तो तंग खते बार जगह पर तंग रख साउथ सुगर तो करिखा तो जेनि जेनि कोर्स को बायथावा जों जतन लेखा अदन हापानि थाने रले माने आमाय सानमु रख तो तंग न तो सान का न जों हाबां थानिबो रिक्वेस्ट खायका जोंनो कलनान बागै जोंनि थाने रिक्वेस्ट खायमानि बारिबो दङ जों रिक्वेस्ट खायमानि बर' कोनो एक्सन लालिया टाइम बागै जोंनि आसा बर' साथाय रै हाबां जपन बसुइना हारमालिया गांगाय तो बुवाग्रा खायसन दं सौनायनै जों बुवाग्रा न कन्टेक्ट मारसिया ओइता माने ता वन सक न हापांगा सु कतर मा दङ सि हेल्प खाय बुवाग्रा सागन बुवाग्रा से खाय दङ आरो माने को हेवन सम दङ अब तो हापां बसुमंकरै बाहायनो बागै बसुमंकरै इनका अब तो हापां सायमाननाय असुक जरा 2 इयार्स नि बागै बिएड कोर्स खाय दङ सानि हापांनि ब गोबां अबदान सुबां दङ किन्तु ताक लास्ट पाइथाक जराव रखनो अमहायते माने जरारि मालिया सबाय मालिया टाउन बागै अब हापां सायमानसिनाय